जोंनो जेरैखेलाबो 6 शिड्युल इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै 6 शिड्युलखौ जोंनो नांफिनगौ जों होनदों बिटिसिखौ नांगौ मानोना बिटिआरआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो भिडिअखौथ' नुबाय रायजो राजा नोंथांमोनहा एसेब्लाबो बुजिबाय दा दिनै बेनो मेन पइन्टसा आरो बिटिआर आरो बिटिआर रोनावलाबायग्रा आइ आफा रायजो राजा बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला बुजिगोन बे बिटिआरआ बिराद गोजौ बिराद गुवार बयनिफ्रायबो माने देरसिन बिटिआर होनलाबायग्रा प्रमद बन्दु बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिसि गिदिर खैफोदजों जुजिहोनो थांगासिनो दं बुजिबाय दा जाय बिथांमोना प्रमद बन्दु बिथांखौ रायब्लानो गाबनो ओंखारो आरो बिराद दुखु मोनो माने गोसोफ्राव माने बिखाफ्राव थिर हाबनानै सानानै दुखु मोननायफोरबायदि नङा होमब्ला दा बै बिथांमोना दिनैनि नैबे भिडिअखौ नायदोब्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै बिराद बिटिआर होनबोबाय नोंथांमोनहा दा बिटिआरखौ लानानै दिनै रायजो राजाफोरजों फेजेन जाबाय अब्लाबो बिथांमोननो दिनैसिमबो बिटिआरखौनो नांगौ फाग्ला गोजासो बे बिटिआर होननाय बुस्थुआ दि बेसे डेन्जार आरो बेखौबो बारंबार बुंबाबो बुजिया फाग्लाफोरसो दा मा होननांगौ रायजो राजाफोर नङा होमब्ला दा बेफोरबायदिनो दं आरो माने मा होनो बिदिखौ माने बुजिनो रोङैखौ हाजारखि बारंबार बुजायबाबो लाया होननाय आरो जेनेबा बै मा होनो मोसौ साइसनि माबाफोरखौ आरो मोसौफ्रा हाजारखि बे खि जाग्रा मोसौआ हमनानै दोखो दोखो बु नङा होमब्ला बे खिखौ मानो जाबाय थायो होननानै अब्लाबो सोरांबानो बे खिखौनो जाफिनगोन आरो दा बिदिनो आरो दिनैनि दिनाव जेखि मोजां बाथ्रा बुंनानै एबा माने मा होनो बै मा होनो हनुमाना माने गावनि बिखायाव राम लखनखौ बोखावनानै दिन्थिब्लासो बिसास खालामलायनायनि मोनसे सल'गा बेखौ सिन्था खालामनांगोन आरो दा दिनैनि दिनाव बिथांमोना नुखा खोनाखा बिटिआरआ मा बुस्थु बिटिआरआ इमप्लिमेन्ट जायोबा मा जागोन बेखौ मिथिनानैबो दिनैनि दिनाव बिथांमोना फाव सयनायाव गैया माने बे बिटिआरखौ नांथारगौ बे बर' हारिनि खैफोदखौनो नांथारगौ ओरैबायदि मानसिफोर दं रायजो राजाफोर नांगौबा जाथिया मा जायो गना गैया माने थाखा फैसा मोननानै गाज्रि मोनबानो जायो बर' जाथिया जोबलांबाबो जेबो लस गैया बेफोरबायदि आरो दा दुखुनांथाव दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो अब्लानो बुजिगोन बे बिटिआरआ मा बुस्थु आरो बेसे डेन्जार बुस्थु लोगोसे दिनैनि जोंनि मेल जथुमनाया बेनो जाहैबाय जे फैगौ 125 दा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दं बे बिलनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफ्रा जेन' बे सोमोन्दै मिन्थियो बुजियो मानोना जोंनि ट्राइबेलफ्रा गोबाङैनो मिन्थिया जे व्हाट इज 125 दा एमेन्डमेन्ट बिल दा बे बिला जाहैबाय ट्राइबेलफोरनि बिराद गोनांथिथार बुंनो थाङोब्ला बियो 10टा 6 शिड्युलनि मोनसे गोदान भाबै फारिलाइ मोनसे लिरजासिगोन भारत सरकारजों 73 इयार्सनि उनाव जे जोंनि 6 शिड्युला गोदानै मोनसे स्ट्रेंथेन खालामनायनि जुनै मोनसे भारत सरकारा दा आखायाव लादों आरो बे बिला एक्चुअलि 2019निनो ट्राइबेलफोरनि बिल दा बे ट्राइबेलफोरनि बिलखौ 6 शिड्युलफोरनि बिलखौ हिन्दिबासी शर्मा कलिता दास बर्मन मोदीफ्रा हायैखाय मोनसे समाव भारत सरकारा सानबाय जों गोजा थिग खालामनाया बेखौ थिग जानाय नङा ट्राइबेलफोरनावनो बिनि सोमोन्दै सोंनानै ट्राइबेलफ्रा मा रोखोम 6 शिड्युलखौ लुबैदों मोनसे कमिटि दानाय जादों बे कमिटिनिनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि चेयारमेना जाहैबाय महाराजा प्रद्युत बर्मा जे मानिक्य डाइनेस्टि त्रिपुरानि जे थांनाय इलेक्सनावबो जे हाग्रामा सारजों केम्पिंआव फैदोंमोन बिथाङा नोंथांमोना निस्सय नुदों लोगोसे भारतनि प्रतिनिधिफोरबो दङ दा बे जिनिसा ओरैनो जटिल माने 2019निफ्राय पेन्डिं दोननांदों मानोना बे जिनिसखौहाय ट्राइबेल नङा सारा ट्राइबेलफोरनि मा रोखोम आदब खायदा बा मा रोखोम खुंथाय खुंबोनाय खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा मानसिफोरनि आदब खायदा मा रोखोम बिसोरो खुंनो लुबैदों 6 शिड्युलखौ सेल्फ गभार्नेन्स बेनि जुनै बे बिला पेन्डिं थाबाय थादोंमोन दा बेयो फाइनाल स्टेजाव स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बियो
फैगौ डिसेम्बर विन्टार सिजननि सिगां माने बे बिला पास जानो थांगासिनो दं आरो मानोना फैगौ 26आव हिमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन बिनि सिगां बिथाङा गुरुत्तर होगासिनो दं बे बिलखौ जेरैखियालाबो पास खालामनो नाथाय बिथाङा बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो आसामा जेन' रैखा कबच मोनो दा बिनि जुनै अमित शाह नों हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर दा फारसेथिंजाय बिटिआर लुबैग्रा आन्दलन खालामदों बिथांमोना बिसिनि होननायाव हयथ' माने मोजाङै बुजिया सुजिया बिटिआरखौनो दा नोंथांमोना नुगासिनो दङ आन्दलन खालामखांबाय बिथांमोना 29 तारिख खालि फैगौ टाइमाव 2 लाख गेदारिं जागोननो बिनि उनाव दिल्लीयावबो जुथुमगोननो दा बे फारसेथिंजायहाय बिटिआरखौसो संबिधानिक मर्यादा गस्ला गानहोनो फारसेथिं जोंनि बिदा फंबायफ्रा नाजागासिनो जों थानायखौ नुबोनो मोन्दों दा जायनि जुनै जोङो गते बिटिसि आरो बर' ट्राइबेल माहारिफोरनो जों बेखौ मोनसे मेसेज हरनो सानदों जे जुदि बिटिआरआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा अब्ला जोंनि मोनखानाय थामोनथा 2003नि बिमानि जे राव 8 सिडुल 6 सिडुल बिथाया जे जोंहा मोनदोंमोन बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दङ मानोना बुंनो थाङोब्ला नोंथांमोनखौ फर उदाहरन सुरुबै गोदान रदाय आरो गोजाम रदाय निउ टेस्टामेन्ट आरो अल्ड टेस्टामेन्ट नया नियम पुराना नियम दा बिथांमोना होनगासिनो दं बै पुराना जाबाय गोदानखौ सोनांगौ जुदि गोदाना हाबोबा गोजाम रदायनि जेसेबां नोङो मसेनि दसाय गैया नुहुनि दैबाना लोमनाय आदमनि माने सुरु जाजेननाय बंसाबलि बे गोदान रदाया जुदि आउट जायोबा बाव लिरजानाय जेसेबां जोंनि जे 6 सिडुल 2003नि जे जोंनि काउन्सिल बिटिसि बे आउट जानांगौबा बाव लिरफानाय दफा क्लजफ्राबो आउट थांफाबाय नोंथांमोना बेखौ बोरै लाखिगोन जायनि जुनै जोङो होनदों नोंथांमोननि बिटिआरआव मा दङ जोंथ' नायजोब्बाय बिटिआरखौ जे बिटिआरआव जेनेबा 6.2 दफाखौनो होनदो बिथांमोना होनो बिटिआर दफाफोर मावफुंनायनि जुनै जोङो बेखौ संबिधानाव सोनो नाजागासिनो दङ जेनेबा 6.2 दफायाव लिरनाय दङ बिटिआरआव जे एग्रिमेन्ट दङ बहाय बिमानि रावा आसामनि खालि सहजुगि भाषाल' जाथोंसै होननाय लिरनाय दङ बिनि मानिया मा 80 फारियाव थाफिननायखौ बुजायदों नामा बेखौथ' बुजायाखै बिथांमोना लिरनांगौमोन आसामाव बर' रावा अफिसियेल स्टेट लेंगुवेजजों लोगोसे 80 फारियाव मोननाय जोंनि 2003नि रोखोमै इनटेक्ट थाफिननांगौ होननानै बेखौथ' लिराखै आरो हाया खय नाम्बाराव लामजारि जाखो 5 सिडुलाव ना 6 सिडुलाव ना 7 सिडुलाव बेबो गैयाब्ला नोङो होननानै लाब्लानोथ' बे जिनिसा थाया डकुमेन्टेसनासो खोथा होनगोन जायनि जुनै जोङो नुदों बिटिआरआ जुदि हाबनांगौ जायोबा जे जोंनि मोनखानाय थामोनथा रैखा कबच गोनां ट्राइबेलफोरनि लाल बाथि सहकारे नोङो 75% रिजार्भेसन गोनां 40थाव 30थानो ट्राइबेलफोरनि रिजार्भ बिथांमोननि बिटिआरआ हाबोला मा जागोन 60टा समस्ति जायोब्ला 10टाल'सो ट्राइबेल रिजार्भ जायो होमब्ला 75% रिजार्भआ साबसिन जाखो ट्राइबेलफोरनि जुनै ना 10%आ नोंनियाव साबसिन जाखो दा जोङो ओंखायनो बुंदों जे जोङो जुदि बिटिआरआ गमामायैनो बिथांमोना जुदि सोमारोबा जोंनि मोनखानाय 6 सिडुल बिटिसिआ बारा गोबाव गैला मानोना मोनसे जायगायाव मोननै काउन्सिल मोना बिटिआर बिटिसि मोननै नामै नोंथांमोना काउन्सिलखौ मोननो हाया जेरेखम क'क्राझार डिस्ट्रिक्टआ मक्राझार बक्राझार डिस्ट्रिक्ट लाबावसो मोना मोनसे जायगायाव जेरेखम नोङो मोनसे स्टेटास मोनगोन सासे मानसिया जेरेखम संबिधानिक स्टेटास मोनगोन जोङो मोनसेल' काउन्सिल मोनगोन अब्ला जुदि नोंने बिटिसिआ 2 मासनि उनाव जुदि स्क्रेप जानो थाङोबा नोंथांनि दा सरकार दानियाबोथ' थांबाय माबोरै लाखिगोन नोङो बिथानो थायाबा नोङो नोंनि बे माइ आबादखौ नोंथांमोना बोरै सालायगोन होमब्ला 2 मासनि गेजेरावनो जुदि बे जिनिसा जुदि फाइनालाइज जानो थाङोबा जोंनि मानसिफोरखौ बुजिनो हाला खायसे माने स्किमनि खायसे चेयारमेननि खायसेया नोङो माने इएमफोर मोनो खोमा बेस्थ' ओजोंजे नोंनि बिथाया 2 मासल'सै हा खुरखानो थांनांगौआ दा जायनि जुनै जोङो होनदों सिरि मोनदो जुदि बिटिआरआ हाबनांगौबा नोंनि 6 सिडुल 2003नि मोनखानायाबो आउट जानो थांगासिनो दङ रुट आउट जानो थांगासिनो दङ रुट आउट जायोबा नोंनि सरकारा बोरै थानांगौ नोंनि सरकाराथ' थाया होमब्ला बिथांमोना दफा इमप्लिमेन्टेसननि नामै बा नोङो 60टा समस्ति दानायनि नामै बिथांमोनासो इन्टारिम गभर्नमेन्ट मोनगोन मिनिमाम 2 बोसोर मोनबोगोन जुदि बिटिआरखौ सोनो हायोबा बिसोरना बेनो धान्ना जे जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि रैखा कबच था दाथा जोंनि बिमानि राव 80 फारियाव था दाथा 6 सिडुलाव था दाथा खालि 1500 करोड़ नांगौ
आरो बिसोरनो इमप्लिमेन्टेसननि नामै 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्ट नांगौ। दा बे जानो थाङोबा बर'फ्रा संसार जोबजासे चिरस्थायनि जुनै आलाय सिलाय जानो थांगासिनो दङ। आरो बिटिआरआ हाबोबा दिनैनिफ्राय रायजो नांला, कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन, किपिं इन्टेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होननाय बाथ्राफ्रा रायजो नांला, आसामनि हाखौ बुखावला होननाय बाथ्राफ्राबो हाबफानो थांगासिनो दंना गैया? हाबनो थांगासिनो दङ। मानोना बेबो मोनसे क्ल'ज। दा बे जिनिसफोरखौहाय जोङो सिन्था खालामनानै गथै रायजो राजाफोरखौहाय जेन' बिबेसना खालामनानै सिरि मोननो जुनै जोङो बे मेसेजखौ फाथायदों। लोगोसे जोंनाव दाबो लामा दङ। बे जिनिसखौ बासायनोब्ला जोङो जाग्रत जानांगोन, सिरि मोननांगोन। मानोना जोंनि दा काउन्सिला 28टा जोङो MCLA लानानै सालायगासिनो दङ। दा क'क्राझारनि एसेम्ब्लियाव जे बिटिआरआ संबिधानिक नङैखाय, एग्रिमेन्टखाय जेरखम जोंनि बिटिएडिखौ खोमानानै बिथांमोना नटिफाइड खालामदों बिटिआर, बे रोखोमैनो जोंनि क'क्राझाराव एसेम्ब्लियाव मोनसे रिजलिउसन लानानै जे दिनैनिफ्राय जोंनो बिटिआरखौ नांला होननानै जोंनो आगोलनि नाम बिटिएडि बेखौनो जोंनो नांफिनगौ होननानै गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामनो हायो। मानोना बिथांमोना सालाखि खालामना दिनैहाय नोंथांमोन नुनो मोनगोन अनेकथा जायगायाव दाबो बिटिआर, दाबो कयेकथा जायगायाव नोङो सिप होमब्लाबो CM लिरो अफिसियेलि। दा बेफोरो मानो जानो मोन्दों? मानोना बिसोरो मामा भागिना प्रमद बर', हेमन्त मिलायनानै मालाय बे जिनिसाथ' नैबे एग्रिमेन्ट बेखौहाय गभर्नर संबिधानिक मानसिनि थ्रु नटिफाइड खालामना लाबाय। दा गभर्नरा जुदि नटिफाइड खालामबायब्ला 6 सिडुलाथ' लिरफैथारनांगौ। अर्डार बियो मोनसे फल' खालामथारनांगौ नोंथांमोना। मानोना 6 सिडुलनि मालिकआ जाहैबाय गभर्नर। गामि दानख'नाय, दारुननाय, सोसननाय, सोरबा नों सिप बानायनाय सोरखौबा गासिबो 6 सिडुलनि पावारा जाहैबाय गभर्नरनावसो दङ सांबिधानिक। दा ओंखायनो जों होनदों जुदि जोङो सिरि मोनाबा उइदिन दा बे मासनि गेजेराव जुदि नोङो नटिफाइड खालामनानै बिटिआरखौ होखाराबा बे जिनिसा संबिधानिक 73 इयार्सनि उनाव फारिलाइ गोदानै लिरफामलायनायाव बिटिआरआ हाबनो हासिगौ। आरो बे जोंनि मोनसे रायजो मोननायनिबो लामा चान्स दङ। मानोना जों होनदों बे टाइमावनो नोंथांमोना नमेनक्लेचाराबो चेन्ज जासिगोन। जेरेखम बड'लेण्डनि जायगायाव BRO बर'लेण्डबो लिरनो हायो, आलायारननि रायजोबो लिरनो हायो, आर'नाइनि रायजोबो लिरनो हायो। बा नोङो रोखोम रोखोम बर'नि जे मोजां इनक्लुसिभ सोदोब बेफोरखौबो सोनो हायो। मानोना लिरफामलायनोसै गोदानै माबाफोर भुल जादोंब्ला सुद्रायलायनानै लिरफामलायनाय होनो बेखौनो एमेन्डमेन्ट। दा बे एमेन्डमेन्टआ बे डिसेम्बरनि विन्टार सेसनाव फाइनाल जानो थांगासिनो दङ। दा रायजो मोननायनि लामाया बेनो। जुदि जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एरियानि नामा जोंनि जे बिटिएडि दंमोन, बे बिटिएडिनि जायगायाव जुदि इनक्लुसिभ सोदोब उदियासल, डुवार्स बा नोङो आलायारननि रायजो बेफोरो जाहैबाय इनक्लुसिभ सोदोब। बियो मोनसे एक्सक्लुसिभ मोनसे जाथि हारिखौ लानानै रायजो बिनाय बा अधिकारखौ बिनाय जाया। दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आन्दायनानै दं। जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो। जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो लाबोनानै दिन्थिगोन। मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय। जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय। जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो लामा गैला। जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ। रायजो नांला, कमप्रिहेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै बिटिआरखौ जेरै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ। मानोना बिटिसिआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं। सानसे समावब्लाबो आसामा जेनगोन। खिन्थु नैबे बिटिआरखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दङ। दा बेनो गुरै खावलायनाय गथै बिटिसि बासि आरो जेसेबां बर' जोंनि एलेखाफ्राव दङ, ट्राइबेलफोर दङ, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर जेन' बुजियो जोंनि सरकार थामोनथा जोबनो उइदिन दा 1 मान्थनि 2 मान्थ्सनि गेजेराव जोंनि गासिबो थामोनथा गोमानो थांगासिनो दं। बुंनो थाङोब्ला काउन्टडाउन स्टार्ट 2 मान्थ्सल'सै। जोंहा ओरै बेस्थ' स्किमनि चेयारमेननि खायसे प्रेसमिट होनायखौनो गियो। जोंखि जों बेक्तिगत जों होनना लादों नामा? सोरनिबा माबा MCLAनि पर्दा माबा शुटिं खालामना थाफानायखौनो गियो। जोंथ' बेक्तिगतनि नङा भाइ, नोंसिनि जोंनैसो जोङो प्रसार खालामदोंमोन। खायसे सोरबा अफिसखौनो हगारनो नागिरा प्रेसमिट होनो। दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा। बिसोर रिजार्भनि जाम्बा गोजानो। जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय बिटिसि बासाव। मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ।
नोंथांमोना टाउनाव थाग्रा इन्टेलेक्सुयेल गिदिर गिदिर माहाजोन गिदिर गिदिर दल संगठन साहित्य सभानो माबानो हेननो गावबा गाव दल संगठन लानानै जायफोर बाजार सालायगासिनो दङ दिनैनि दिनाव मानो मोनसेबो कमेन्ट होनो हायाखै बिसोरलाय बा मोनसेबो प्रसार दिनैसिम गैया दा दिनै जोङो रायमोनाबादि जुमदारबादि एलेखा हाग्रा सिंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय जों होनदों बिटिसिखौ नांगौ मानोना बिटिआरआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ बर'हा मोनसे सर' दङ जारिमिनारि गंगार हाजो नेपाल हाजोनिफ्राय नौनोगोर सिकनाझार डिमापुर कासपुर रायजोआ दान्दिसे सालायो मोनो दान्दिसेनि उनाव खोमानानै लायो आरो दाबो जोङो 21st सेन्सुरियाव खोमानानै लाबावनोसै नामा दानि बे एडुकेटेड एम ए पासनो हिसाब गैयै मास्टार डिग्रिनो मा खामानियाव दं नोंसिनांगौनि बेखौ जुदि नोङो रायजोनि थामोनथा हारि जाथिखौ बासायनो हायो नोंहा गियान आरो बुद्धि लानानै जुदि न' सिङाव सिरि थायोब्ला नोंथाङा मा खामानिनि जायनि जुनै जोङो रिजार्भनिफ्राय दिनै रायमना बादि जुमदारनि बादि जायगानिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय जों भइस होदों जोंनो जेरैखेलाबो 6 सिडुल इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै 6 सिडुलखौ जोंनो नांफिनगौ